सोलिगासिनो दङ। 5,000सो सुबुङा मुंख्लं जाबाय। गोबां जेंना जेंसि गोबाङानो जेलाव दङ दाबो। बेफोरखौबो बरननांगो आरो लोगोसे गामि ओनसोलनि थासारिया मोजां नङा। लामा बायदिसिना मोजां नङा। जोंनि लाइमोनफोरनि जि इयुन बियो मोजां नङा। दा बेफोरो गोबाङानो लेखा फरायदों, साख्रि बाख्रि गैया आरो गोबाङानो लेखा फरायनोबो हायाखै। दा बेफोरबायदि थासारिफोरखौ नायनानै दिनै सोरबाया मा सानदों बे गावनि खोथा। नाथाय बे जे गोरोबथा जादों बे मोजां मोनसे गोरोबथा, बेखौ बयबो गनायदों आरो बे गोरोबथाया हारिनि खुनु कारनाव खहा खालामा। हारिनि थाखाय बियो गोबां बिथिङाव बियो लाबसो जागोन आरो बेखिनिखौ लानानै जोङो इयुननि माखासे हाबाफारिफोरखौ थिग खालामनो हायो। बेखौसो थिग खालामनांगो। आङो बेखौनो दुखु मोनदों जायफ्रा दिनै बेफोर खोथाफोरखौ सावरायसोगारदों बे मानसिफ्रा जानो हागौ गोबाङानो सान्दुं अखा खामजानायाव बारा फैयाखैमोन आरो बिसिनि गथ' गथायफ्रा जानो हागौ दिनै सोरबा मोजां स्कुलाव फरायगासिनो दङ। दा बिथांमोना दिनै बेफोर खोथाफोरखौ बुंदों, नाथाय खामानि मावनो समाव बिथांमोना हयथ' फिल्डआव थाया। दा बिसोर जिथुनिखि आङो ओनसोलनि आरो नांगालनि खोथा लानानै आं मोनसे बुंनो सानदों। जेन'बा बिसोरो दा जोंनि ट्रेक्टरखौ लानानै बिराद खना खनला रायखुमायो। सिदा सिदिथ' बुंनो हाया, खना खनलासो रायखुमानाय दङ। जोंनो नांला ट्रेक्टर माबा नांगालनि हालेवनायखौ। बे सानसेयाव दब्लायसे गाहामल' दब्लायनि गाहामल' हालेवनानै फोमोननायखौ नांला। जोंनो ट्रेक्टर हालेवनायखौ नांसिगौ। सानसेयावनो 10 बिगा 15 बिगा हालेवनो हानाय गोहो जानायखौ जोंनो नांगौ। बेबायदि हाग्रा बंग्रा लाम लाम सिफायलांजोबनो हानाय गोहो ट्रेक्टर बेखौसो नांसिगौ जोंनो। गोदान सरखार नांगौ। दा जोंनो ट्रेक्टरखौ नांगौ। ट्रेक्टरा जेरै हाग्रा बंग्रा सिफायलांजोबनो हायो, मानसिफोरनि गायनाय फुनायखौ जेरै माबानानै गुवार गुवार हालेवनानै सानसेयावनो बयनिबो गोसोखौ सुफुंलांनो हाजोबो, थिग बेबायदिनो जोंनो ट्रेक्टरा दि देरहायोबा जोंनो उननि समखौ फिसा फिसौनिखौ नायनो हागोन। दिनैसिम जेन'बा नै दा नांगालजों जों सिगाङाव होबोबाय थादों। दिनैसिम मा मोनदों? मा अनसुंथाइ मोनदों जेन'बा? आरो फिसा फिसौनि थाखाय मा सुबिदा जादों? जेबो सुबिदा जायाखै। दा जोंनो नांगौ ट्रेक्टरखौ देरहाहोनांगौ। ट्रेक्टरा जोंनो गोजोन संसारखौबो नायलांगोन, फिसा फिसौखौबो देरहासार साख्रि बाख्रिनि थाखायबो सुबिदा होलांगोन। जोंनो दा ट्रेक्टरखौसो नांगौ। गोदान सरखार नांगौ। आरो हाग्रामाया मा बुंदों? हौवा सासेफ्रालायनो हिनजाव 2 3 लानांगौ। जों बे हाग्रामानाव जोङो ज' थांनानै जों गासिबो महिलाफ्रा थाङोबा गाव लानो हागोन नामा? आरो जों बे हाग्रामाया फैयोबा बेखौ दख'नाजों फिथरजों जोख्लोबगोन जोङो। जोंनो नाङा। जोंनो गोदान सरखार नांगौ, गोदान हारि नांगौ जोंनो। आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय। प्रमद बर' सारखौ नांगौ जोंनो। आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय।